हेल' लोगोफोर मिस्टार मर्निसर इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै जोङो दंफैयो माबानि धेकियाजुलिनि बाथासिपुरनि सिङाव थानाय थिलाफारा गामियाव। ओमफ्राय दा जोङो बेहाय दुगैनो फैदों दैमायाव। ओंखायनो दा नै टटेलि जों दुगैनो रेडि जाखाबाय। नोंथांमोना नायबाय थादो। मानो होनबा दैयाबो बिराद साफा नुजा हरलायनाय नै बारा गोथौ नङा आरो दैया, ओमफ्राय स्रां स्रां नुजानाय नै गिबि अन्थाइबो दङ। ओमफ्राय गोगोम एन्जय नांगोन। नोंथांमोना बिदिनो इन्जय लाबाय थादो। थारमाने जों बिदि दैमायाव दुगैफेराखै नालाय, ओंखायनो दा एसे दुगैनानै टेस्ट नायनो नागिरदों आरो माबोरै सिस्टेमा। नोंथांमोना नायबाय थादो। जोङो दायो दुगैखांबाय, ओमफ्राय नै बिथाङा ड्रेस चेन्ज बानायगासिनो। स' बेयो बिराद हेभिथार माने दुगैनो एसे इन्टारेस्ट नांदों, गोजोन्थाय नांदों। ओइ साइडथिं गुफुर गुफुर बिबार नुदों ना, बियो बे साइडथिंबो दं। दायो जोङो थाबायबोगासिनो ओरै लामा लामा गामिनि। थारमाने एसे दुगैनानै फैबाय नालाय, ओंखायनो थाबायबोनांगौ जायो माने। एकदमबारे हादानथार नै जोंना फंबाया। एकदमबारे मेंनायजों जाबजों गोजानाव थांनांगौ नालाय, ओंखायनो मा बुंनो आरो एसे खस्थ' नांबाय। दा जों नै फैगासिनो फंबाय जादों। फंबाया नै मेंनाया हामथारलानो, ओरैबायदि दोखो दोखो मेंग्लिबाय माने मा बुंनो जाथारला ना। सानाव ओरैबायदि गोसालै आयौ, एकदमबारे खर' थिं थिं सागुलायनाय खामजोबलायथारो। एकदमबारे हाथारालै बिदि सान्दुं बेरायनो। गामियारि मानसिफोरा बोरै बोरै बेरायथाय पात्ताखौनो मोना ना बोरै बेरायनो हायोथाय बिदि सान्दुङाव। न'आवबो मोनफैबाय बेखिनियावनो न'आ हाग्रा जोबथारलै नै बै नुहुरनायानो। दायो जोङो मोनफैबाय, ओमफ्राय दा नै आथिं आखाइ सुदों आंना फंबाया। ओमफ्राय दाबो एसे आथिं आखाइ सुनोसै, ओमफ्राय दसे रेस्ट लानोसै, ओंखाम जानोसै। मानो होनबा जोंथ' ओंखाम जायाखै नालाय, एबार दा जाना लानोसै, ओमफ्राय आरो बेरायनो थांसैलाय। दायो जोङो बेहाय जिरायना दंथ'यो, थारमाने मेंबाय बेराय आं थारमाने भिडिअ बानायनो बिराद बावनानै थाबाय, बिराद गाज्रिनो। ओमफ्राय दासो गोसोखांबाय एसे भिडिअ बानायनायखौ। दा जोंथ' बारा बेरायनो गोसो मुड गैला माने, मुड बायना थाबाय। मानो होनबा मा बुंनो नाथाय बिराद मेंनाय जाबाय, मैयासो मोनफैदों जोङो बेहाय। ओमफ्राय आरो गाबोन थांफिननांगौ, ओंखायनो थारमाने एसे रेस्ट लानोसै आरो। ओरैनो साननैसो ओरैनो नायनो फैदोंमोन आरो सानसे मा सिस्टेमाव सोलिगासिनो दं दा। ओमफ्राय दाथ' जोंना माबाय जोब्बाय नायनाया, ओमफ्राय गाबोन रिटार्न। ओमफ्राय बिदिनो बेसेबां हायो देखायनोसै लामायाव। थारमाने मैया फैनायाव आं भिडिअ बानायगौमोन, ओमफ्राय आंना मबाइलाबो बेटारि चार्ज गैया, जोंथिं ओरै इलेक्ट्रिक गैया, माने इलेक्ट्रिकनि बिराद प्रब्लेम जाना दं। दायो नै जोङो फैगासिनो थारमाने लामा लामा न'आव फारसे दावबायबोबाय आरो। थारमाने मेंनायाबो हामथारा नालाय, दसे उन्दुना थानोसै माने।
एकदम जाथारला मेंनाया ओरैबायदि मेंबाय ओमफ्राय दा फैफिनांबाय उफाय गैला दा बिदिनो एडिटिं बानायसै ओमफ्राय बिदिनो टावारनिबो बिराद प्रब्लेम नालाय नेटवर्कनि हादान गोजा हादान जायगा ओंखायनो दिनै एडिटिं बानायथ'ला बानायना दोनसै ओमफ्राय दिनै आपल'ड बानायथ'ला आरो गाबोनसो बानायसै स' दिनैनि भिडिअ'आ बेसेबांनो लोगोफोर जुदि आंनि भिडिअ'खौ मोजां नांदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम दाबाव ओमफ्राय बेल आइकनखौ टिं होलायनाय स' बाय बाय